मोनानि जों बेरायफैलायबाय हेल' गाइस नै जोंहा रुमिनि आङो ब्लग भिडिअ माने खालामो नालाय ओंखायनो आंबो खालामदों आरोना ओमफ्राय खान्थाल जानो थांदों जोङो दा खान्थाल जानो लिंहरदों ओंखायनो खान्थाल जानो थांदों होमबाबो माने जों जानो थांनो नागिरदों आरोना थाइसे ना थाइनैल' दङ बिसानाव मोनजागोन आं मोनजाया नायै नायै र' सिमा बेसरा बारदावना खास्रा जुखादों बुरैफ्रा साइकेल मोनसे फैना लाना गोलों गोलों बागदाव होदों ओमफ्राय खास्रा ओरैसासे खास्रा जुखादों बुरैफ्रा सान्दुं गोसा खान्थाल जानो थांदों जोङो खान्थाला थाइनैल' दंनो ओमफ्राय जोङो बेखौ थाइसे जानोसै खान्थालानो जोबखाबायमोन जेनेबा गामियावनो खान्थाल गैखाला बेलेग गामियाव खान्थाल दं खोमा मिथिया आरोना खान्थालानो गैखाला जि जानो लुगैदों ओंखायनोथ' ओरैलाब्रा नोंखौ लाजाबाय बिनानाव हाफां मोखां हाफां संग्राय मोखां हाफां बेसे आइनि बिब'नि फिसा जानो ना सिनायखायो जानांगौ सिगां भिडिअ आंनि ब्लगाव दङ लोगोफोर ओमफ्राय जोङो न'खौ मोनसिगोन बारा गोजान गैला ओमफ्राय खान्थालखौ मोनजाबाय मोनजायाबाथाय मोनजायासै ओमफ्राय नोंसोरनो जों खिथालांगोन आरोना मोनजायाबा मोनजायासै ओमफ्राय मोनजाबाथाय जानोसै जोङो नै दादै लानाव दङ बिसानाव दङ दादै लानाव जानि बाजै थेख्लियाबो सोर मा हरदों बिष्णुआलाय मा हरनांगौ नोंसोरो बिसोरनि बिष्णुआ फट' हरलायदों मालाय दे जागोन अबिका जेंगावा फट' हरदों बिसोरनो जागोन दे दैमायाव दुगैनाय खान्थि मोनदो दे जागोन दे नोंसोरनि दिन दे जागोन दे जेंगावानो जोंनि दिन जाबाय जेंगावनो फानफैदो खान्थाला नोंसोरा खान्थाल जानो फैदों ओइलाय गोजौआव नुवाखै नोङो मालाय दादैयानो खिथाखादो थाइनै थाइसे दं खोमा ओइ नै गोजौथाराव दय जाखांबाय थाइसे ओमफ्राय थाइसे जोंनि आगौ गोथाङा आया मेगनानो गैला खोमा बिहा आं खिथायनो र' नै खिया फै ओरैजाय फै ओरै फै मेगन बेरनाय र' आं खिथानि ओइ नै ओरै फै ओइ नै ओइ नै जेसिदा नै ओमफ्राय खान्थाला ओमफ्राय मोना संना सर दान्दाया फिथाइ थायो खान्थाल लानोसै जोंना खान्थाल लावदुमा लावदुमसैलै बेखौ गोजानाव था एसेबाबो जागोन जोंहा खखायनिबाबो खखायथामबाबो जागोन जोंहा मोनास'दों ना गोलैबाय बबेसो थांखो बानायखाङाखैनो आंखौसो रायख'सिनो नैनो मालाय खान्थाल लांग्राया खान्थाला बैनो खान्थाला थुमपुलि खान्थाल निसानाव जानो फैदों निसानाव आंबो सिनायाहाय सोरथाय नैखिसो आबैमोन दं गामिनिनो स्र' दुगैखांलायबाय मालाय बुरजा नै रायख'सिफोरा जि जाखादों आं आरो मोजां मोनाखै आं जानो बारा इन्टारेस्ट गोथाव मोनाखै माखौ थांनो गिनाय खान्थाल जाग्राफोरानो फुंजाया जागासिनो दङ फुंजा खान्थाल जादो आं गोमोनखौसो बुरजाथार जायो गोथांखौ बारा जानाया खान्थाल बावनांगोन नैनि बिमा आथा नांजोबगोन दा आखाया मोनफ्लांगोन जों दुगैया माया सानैबो दायो ओइले गुमैया इयाव दोनदो इखौबो हानना मालाय जागोन ना ओइ दे जा दे हामायसो नै बे आगै उर्मिया आदैनि फिसालानि बिहामजो लोगोफोर क'क्राझारनि सोरबा सिनायनो हानाय लोगोफोर नायहराखौ क'क्राझारनि उर्मिया आगै लाना खान्थाल जानो फैदों आगैसो जायो दा मा नोंलाय देरसिन जालायखो ए नै आबै लाहानाव जोङो खान्थाल जानो फैदों आबै नाहर भिडिअ मोनजोब्बाय आबैना बेसे बोसोर जाखोलै आबैया बेसे बोसोर जाखो 110 लिटार 110 आव जों इसिनि थागोन जानो 110 जाबाय नै आबैया आयो
इ आबैया 110 जाबायनो जों इसिनि थागोना थाया गैला जोङो जों इसिनि थानाय नंला खोमा आबैया 110 जाबाय रायजोफोरा सोर जागो हा आङो गामिनिनो आङो गामिनिनो आङो दुर्गानि फिसाजो हामो सोर बावगोनसो इ आबैया जोंथ' इसिनि जोरनाय नंला जोङो इसिनि दे बाय बाय होनाबाय बाय बाय दे आबैया एसे खोमाबो बारा खोनाला बिराद गोबाव जाबाय 110 नि बारनायालाय अबो ना आबै जों इसिनिखौनो थागोना थाला जों आसा खमसै आरो गोदोनिया बिराद जुग जोरो जों बायदिया दा जानाय लोंनाय ओमफ्रायनो एसे माबासिगोन आरो जोंना बुरैसिगोन आरो जोङो बांसिन नै लोगोफोर बे आनैया आरो ए आबैनि फिसाजो आनै लिङो जों गामिनि बिराद बैसो जाबाय आरो ना आनैयाबो हाबा जायालासिनो दङ इसिना लागै दाबो इसिना लागै दासिमबो दङ आबैजों लोगोसेनो दङ आरो ना लोमजानानै दङ लोमजाना हामलांजोब्बाय बिसोरा आनैया रायजोफोर बिसिम दासिमबो दङ बिसोरा हाबाबो जादियासै आनैया बिराद बैसो जानानै दङ जों इदि थांना थाया मिथिया आरो ना हामा इदि आङो दिनै खान्थाल जाफैखौथ' आं भिडिअ लाबोनाय जाबाय आरो ना लोगोफोर नायदो लोगोफोर बिराद मोजाङै दङ दासिमबो बेमार आजारासो नाख्रेबाय आरो ना आनैखौ आनै होनो जों गामिनि आरो ना हामा गामना जाबाय दे आनै एसे मोजां मोनदो देहाखौ मोजां मोनदो दे हामा दे हामा बाक्सुआनो जायगा गैला दा फैसाया अबाव दोननो नोङो हा अबाव दोनगोन नों फैसाखौ जि लुगाय सानफा गाहाम मायाव दोनोथाय फैसाखौ इन्दि खुन्दुङा बिराद दाम ना आजिखालि लकडाउनाव मा खालामना थानो बेफोरखौ लुआबा माइ गायखांबाय दा माइ सोरबा जोंनिखिजा गायखांजोब्बाय ओंखायनो दा थावख्रिखौनो लुना दोनगासिनो दं नै बाजै जायो जोङो गामिनि बिराद लुनो गोरोंहाय मानसिया दागोनबो इयो मालाय हिसिमा दायो इयो बांसिनानो दायो इयो मालाय बै न' खाथिनि आरो ना बिसानि दादैलानि न' खाथिनि नै मादैया दासो फैदो नै आबैनि बिहामजो आरो ना दहायनि आबैनि बिहामजो नै दासो फैदो ओमफ्राय गामियाव दङमोन आरो ना ओमफ्राय मोनफैबाय इबो मादैयाबो आबै थांसै दै बाय बाय दे आबै बाय बाय दे आबै थांसै दै सना दे दे गागेब थांसै थ'दो थांसै गागेब मा इसे सिन्था होफैगोन इयाव फैग्रोनानै बोरैबा मोनसे सिन्था गय जानानै फैबाय इयो सिन्था होफैलायबावो ससे फैग्रोनानै फाग्लिया बावलाय इसानाव मुदुर बिबार दंबाला खावनो दे जानो लुबैसोयो आं ना गोरानजों खारै रुदबनानै गैया फैदो मुदुर बिबार खावनो नागिरदोंमोन जोङो इयाव जि बार फबना दङ नै दा जों खान्थाल जाखांना फैबाय ओमफ्राय नै लोगोसे जोंनि आब' रुमि ओमफ्राय नै जाहैबाय जोंनि बाजै जोंहा आदानि उन्दैनि बाजै जोंहा आदामोना सानै दं ओमफ्राय नै बिनानाव सासे उन्दै लोगोसे आंबो जोंहा आइजा बिमाजों जोंहा आइजों बिब' बिनानाव जायो नालाय लोगोसे बिब' बिनानावबो जाबाय आरो ना ओंखायनो आङो हाबहांबाय आरो थांगासिनो दङ ओमफ्राय जोङो खान्थालखौ जाखांना फैबाय ओमफ्राय थांबाय दङ जोंनि न'आव ओमफ्रायो सोर लोगोफ्रा भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांदो खान्थालाबो गैया एसेल' मोनजादों फिसानो खान्थाला जोबस्रांजोबनानै बेसेबा फिसाथारमोन आरो खेरबा खेरबैखौनो जाना फैबाय जों मोदोमगासिनो जानाय बायदि मोनदों गैया जादों खान्थाल जानानै
जानाय बायदि मोनथारदों आङो मोजां नांदों बिराद मोजां नांदों माने खान्थालबो गैला नालाय ना गामियाव जोबस्रिजोब्बाय ओमफ्राय जोबस्रिजोबनानै माने लास्ट थालाङोना बेखौ मोनजादों बिराद गोजोनदों आरो गोथाव नंगौ नामा खान्थाला बिराद गोथाव मार गोनां दैसुब जि गोथाव जाखादों माने सोलायलायदो संख्रि जादों ना बिराद मोजां नांदों बानलुजोंबो जादों बानलु लाफादों बानलु फिसा बानलु गोसोम नोंलाय माबायदि मोनदों खान्थाल जानानै जि मोजां मोनदों अर जाबावगौमोन मोनदों माबायदि लायो गारि फैदो है आं गिबायदि लायो माबा मा मोनला मोदा नै लोगोफोर जों गामिया नायदो लोगोफोर न' मोनसिगोन जोंनि गामि बियो बांसिन स्रां जोंनि खिनियाव अबे मोनजादोंमोना ओइ थिंजाय साम' माबा थास बिबार नागिरदोंमोन मोनबोदिया ना गोरान जानो हे गैलाहाय मोनबोदिया होमबा माखौ जाबोनो दा मोनायावलाय मोनसे मोनदिया दा हराव मैथादों नादों जानोसै बाबाया सारनायखौ हा गैलाहाय बायबा थिग गाबखागोन नांथाबायलायनो माबायदि मोनदों गरमाव जिरायनानै हा मोजां मोनदों मास्क गानलायलायनानै जिरायो गामियाव ना आयै बेस्राफोरा कर'ना जाजानो गिदाखौ